नभेम्बर खालार खालि सिडली उफ्रा बिसायख'थि जानो थांगासिनो दङ। बेवहाय जोङो इउपिपिएल हानजा जानानै आरो लोगोसे आइजो दैदेनगिरि जानानै जोङो रायजो राजानि गोबां अनसायनाय आरो मदद हेफाजाबखौ जोङो मोननो हादों। बिथांमोनखौ जोङो साबायखर जासिनायनि गेजेरजों 13 नभेम्बर खालि बयबो सिडली बियाबनि रायजो राजा नोंथांमोना फैनानै जोंनि ट्रेक्टरनि सावगारि लोगोसे मानाव गेदेर निर्मल कुमार ब्रह्म बिथांखौ गोबां भटआव देरहासार खालामगोन होननानै मिजिंथिनानै जोङो नोंथांमोननि सेराव खावलायनाय जाबाय आरो। फैबाय थानाय नैबे इलेक्सनावहाय नोंथांमोना आइजोफोरखौ मा खावलायनो सानो? जोङो गोबां जायगायावनो केम्पेनिं खालामनायाव प्रसारिं खालामनायाव जोङो नुदों जोंनि आइजोफोराबो लोब लोब ओंखारदों। आइजो बिथांमोना गावबा गावनि न'खरखौ मोजाङै खुंलांनायनि गेजेरजों बिथांमोना दसे सम दोनथ'नानैब्लाबो गोजोन आरो खौसेथिखौ नायनायनि गेजेरजों लोब लोब जोंनि फोसावदिं मेलाव ओंखारदों आरो बेनि गेजेरजों जों मिन्थिनो हायो जोंनि इउपिपिएल हानजाखौ बिथांमोना गोबारै सापर्ट खालामदों आरो फैबाय थानाय नैबे उफ्रा बिसायख'थि जोबनायनि उनाव गोबां आइजो बिथांमोना जोंनि इउपिपिएल हानजायाव जयनिं जानायनि थाखाय साखाफारा जानानै दङ आरो। नुदों आइजोफोरा लोब लोब सोलिफु सरकारावहाय माखासे ओंखारनाय नुदों, नाथाय आइजोफोरनि थाखाय माबाफोर मोजां हाबाफोर मावनो हादों? जोंनि इउपिपिएल हानजाया जोंनि आइजोफोरनि थाखायबो जिथुनिखि सेल्फ हेल्प ग्रुप 25,000 करि रां होनायाव बेवहाय 9,658 सेल्फ हेल्प ग्रुप रेजिस्ट्रेसन जानायफोरनो चेकखौ रानना होनाय जाबाय। अनलि बेल' नङा, आइजोफोरनि थाखाय हेन्डलुम क्लास्टार लेभेल एनिमेल एन्ड हासबेन्डारि डिपार्टमेन्टनिफ्रायबो पिक मिशन गटारि मिशन बेफोरबायदि स्किमफोरा दङ। जों जेरैहाय हायो रेजिस्ट्रेसन जानाय आरो जाय बिथांमोना मोननांगौ बायदि बिथांमोनखौ जोङो लानानै बिथांमोननि थाखाय बे स्किमफोरखौ होनाय जादों आरो बेनोल' नङा, जोंनि इउपिपिएल हानजा लोगोसे बिटिआर सरकार हिसाबै बड'लेण्ड हेपिनेस मिशननि गेजेरजों गासै जाति जनगोष्ठीनि भिजन आरो डकुमेन्टफोरखौ बिथांमोननिफ्राय लानाय जादों। लोगोसे आइजोफोरनि गोबां लिडारफोरनिफ्रायबो बिथांमोननिबो अपिनियन साजेसनफोरखौ लानाय जादों जे गोजोन आरो खौसेथि मोनसे सरकार दानायाव आइजोफोरनि मैखोम जिथु ओंखारनाय लोगोसे बिथांमोननि मोनफ्रोमबो बिथिङाव खामानि मावना थानाय आइजो बिथांमोननि सापर्टिभखौ लानानै जोङो मोनफ्रोमबो बिथिङाव सेसन बाय सेसन जोङो सावरायगासिनो दङ। जितेन मोसाहारि होननाय मुंनि सासे दैदेनगिरिया बाथौ धोरोमखौ लानानै माखासे फोसावगासिनो आरो मावदों। बिटिआर दिल्लीनि बुंनाय बाथ्रा बिटिआरनि मानसिफ्रा न'खर न'खर थांनानै बिटिआरनि मानसिफोरजों आर'नाइ सोनानैहाय गोबां आर'नाइ सोनानै लिंबोदों मादों होननानै बुंदों। बे बाथ्राया नंखाय। मानो होनोब्ला राजखान्थिखौ जोङो फर्सफुलि खालामनो हाया। 18 बोसोर जानायनि उनाव गणतान्त्रिक अधिकार हिसाबै बयहाबो भट होनो हानाय अधिकारा थायो आरो बेवहाय मोनसे राजखान्थि हान्जाया जोंनि पार्टिया जे मोजां होननानै बेखौ माब्लाबाबो बुंनो नाङा। मानो होनोब्ला साननो हानाय गोहोआ रायजो राजा बिथांमोननियाव थाखायो। बेवहाय जिथुनिखि बिपिएफ हान्जाया जोंखौ बेबायदि खोथाखौ बुंदो बे बाथ्राया एकदम नंखाय आरो बिथांमोना रायजो राजानि खाथियाव थांनानै केम्पेनिंखौनो खालामनो हायाखै, जायनि थाखाय दिनै गोनो गोथो जानानै बेबायदि खोथा बुंदों। आरो मोनसे बाथ्राखौ जों नुदों, हाग्रामा महिलारि बिथाङा गावथ' गावनि आखलखौ थिग लाखिनो हाखायाखैनो, थिग बेबायदिनो बिथांमोननि राजखान्थि हान्जायाबो दिनैनि समाव गावबा गावनि राजखान्थिनि जिथु नेमखान्थिजों लोगोसे थाफानाय खामानि बेफोरखौ मोजाङै मावालासिनो दिनैनि दिनाव जोंनि बिटिआर सरकार एबा इउपिपिएल हान्जानिफ्राय जिथुनिखि स्किम होनाय बेफोरबायदिखौ बिथांमोना जोंखौ बुंनो हमदों। थारमाने जों बेयावनो मिथिगौ बिथांमोना 17 बोसोर दैदेनलांनाय समाव मोनसेबो स्किमथ' होनो हादियानो आरो जोंनि इउपिपिएल हान्जा जानानै स्किम होनो थांनायावबो बिथांमोना आपत्ति। दा जों बेवहायनो मिथिगौ बिथांमोनाबो जिहेतु जोंनि स्किमनि नामखौ लानानै बिथांमोना केम्पेनिं खालामदों, बेवहायनो जों मिथिगौ माने बिपिएफ हान्जायाबो जोंनि स्किमखौ माने खोब मोजां मोनदों आरो जायनि थाखायसो बिथांमोननि 17 बोसोर दैदेनलांनाय समाव मोनसेबो स्किम बुंनो हायै मानसिफोरा दिनै जोंनि इउपिपिएल हान्जानि स्किम बाथ्राखौ लानानैसो ओंखारदों आरो बुंबावदों बिथांमोना इउपिपिएल दोलोआ बिटिआरनि दोलोखौ माखासे ओनसोलफ्राव हाबनो होआखै होननानै गावसोरखौ दम होदों होननानै बुंदों। थारैनो इउपिपिएल दोलोआ दम होमारदों नामा? दम होनायनि खोथा नङा। आं बुंखाबाय आगोलावनो जे 18 बोसोर जानायनि उनाव बयहाबो भट होनो हानाय अधिकारा दङ। बेवहाय बिथांमोना जुदि बुंना लायोबा बे बाथ्राया खोब लाजिथावना बाथ्रा। मानो होनोब्ला रायजो राजायानो जुदि बिथांमोनखौ गनायाब्ला
बेवहाय जोंखौ एलिगेसन होनानै लाब गैया बिथांमोना जेरै राजखान्थि हान्जा जोंनियाबो मोनसे राजखान्थि हान्जा माखासे खोथाफोरखौ इउथ्राइबेल दलनि माखासे नेगेटिभ खोथाफोरखौ बुंबाय थादों बेनि बेलायाव नोंथाङा माबाफोर सोंखादों गणतन्त्र अधिकार हिसाबै बयहाबो बेवहाय थांना थानायनि अधिकार दङ आरो धोरोमखौ लानानै फोसावदिं मेलाव जेरैबायदि जितेन मुसाहारि बिथाङा खोथाखौ बुंदों जोबोद बे लाजिथावना बाथ्रा जादों आरो जोङो इउ पिपल हानजानि जानानै बिथांनि सायाव निन्दा खालामदों मानो होनोब्ला मोनसे जाति हारिमु आरो राव आरो धोरोम बेखौ लानानै माब्लाबाबो राजखान्थि खालामनो नाङा मानो होनोब्ला राजखान्थियाव जोङो बेवहाय अकल मोनसेल' जाति बा जनगोष्ठीनि मानसिल' थाया बेवहाय गोबां जाति जनगोष्ठीनि मानसि थायो आरो बिथांमोना गावबा गावनि धोरोमखौ लानानै गावबा गावनि जिथुनिखि राव हारिमु बेखौ लानानै बिथांमोना ओंखारो खिन्थु बेवहाय सासे मानसिया बिथांमोननि राजखान्थिनि हान्जाखौ मोजां मोननानै जे बिथाङा मोनसे धोरोमखौ गाज्रि बुंनांगौ बेयो बिराद लाजिथावना बाथ्रा जादों आरो बाथौ सिबियारि रायजो राजा सुबुं बिथांमोना बिनि सायावबो मोनसे एक्सन लागोन होननानै जोंहा मिजिंथिनाय दङ दोलोनि माखासे यांफोर बासुकम नार्जारिमोन ओमफ्राय केसम दैमारिमोन बिथांमोना माखासे बाजार बाजार थांनानै गावसोरनि बिसिनो भट होनो थाखाय बिसोर बाजार बाजाराव हाबनानैहाय माखासे खोथा बुंनो थादों दा बेराफारसे बिथांमोना सरकार थारनिफ्राय मोनसे वार्निं हरजानायखौ नुनो मोनो नोंथाङा माबाफोर बुंगोन राजखान्थिखौ सोरबाया थांनानै बिहैनो नाङा जे जोंखौ मोजां मोनदों नामा जोंनि पार्टिखौ अनसायदों नामा बेखौ थांनानै बिथांमोना बुंहैनाया बिराद लाजिथावना बाथ्रा जादों आरो बेवहायनो मिथिगौ हाग्रामा महिलारिनि दल एबा बिपिएफ दल जोङो बेखौ बुंनो हायो जे एक्सपायरि डेट थांनाय मुलि एबा सम बारलांनाय मुलिया जेरै जेबो भेलु थाया बेबायदिनो हाग्रामा महिलारिनि दलाबो बेबायदिनो जालांगासिनो दङ जायनि थाखाय बिथांमोना दिनै गावबा गावनि सायावनो बेले बेजे जानानै फोसावदिं मेलखौ जिथुनिखि इलेक्सननि प्रट'कल नियम खान्थि थायो बेखौ बिथांमोना सानस' हायाबासिनो बिथांमोना ओंखारनानै बिथांमोनासो गावबा गावनि केम्पेनिंखौ खालामगासिनो दङ आरो बेनि गेजेरजों जोङो मिन्थिनो हायो जे बिथांमोना ओरैबायदि थौले लेभेलसिम केम्पेनिं खालामदों जायखौ माने रायजो राजा बिथांमोना माने बिथांमोनखौ आरो खाबु होले आरो बे खेबाव